लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ। दा आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। दा जोङो बेरायगोन। दा जोङो मोनसे जोबोद मोजां जायगायाव थांगोन। जायगानि नामानो जाबाय सकि हाजो होननानै बुङो। दा जों बे हाजोआव थांगोन। दा नोंथांमोना जुदि बे हाजोखौ नायनो गोसो दंब्ला नायलांबाय थानो हागोन भिडिअखौ जुदि इन्टारेस्टिं दङब्ला। दा जोङो साहा बागानाव दङ। नै साहा बागाना जाहैबाय दुम साहा बागान। जोबोद मोजां, जोबोद गुवार आरोना बे साहा बागाना। दा नोंथांमोना नायदो साहा बागानखौ जुदि इन्टारेस्टिं दंब्ला साहा बागानखौ आं नोंथांमोननो फारि फारि देखायनानै होनि। नोंथांमोना जुदि इन्टारेस्टिं दंब्ला नायलांदो। साहा बागाना जोबोद गुवारखा, बिराद गुवार आरोना। नायदो लोगोफोर, बिराद गुवार बिफां लाइफां सोमखोर समायना, जोबोद मोजां नुखायो। बिराद गुवारखा साहा बागाना। दा नोंथांमोना जुदि बे साहा बागानखौ नुवाखैमोनब्ला नायदो लोगोफोर, जोबोद मोजां साहा बागाना। बे साहा बागाना जाहैबाय बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बे साहा बागाननि नामा जाहैबाय दुमनि होननानै बुंनाय जायो। दुमनि साहा बागान बेनो जोबोद गुवारखा। नायलांबाय थादो, जोङो नोंथांमोननो देखायलांबाय थागोन साहा बागानखौ। दा नायदो लोगोफोर, जोबोद गुवार साहा बागान। आं बेबायदि गुवार साहा बागानखौ नुफेराखैमोन आरोना। दासो फार्स्ट टाइम नुदों आंबो बे साहा बागानखौ। दा जोंबो बे लामाजोंनो थांगोन सकि हाजोसिम। दा बे सकि हाजोआ जाहैबाय ओरै मुसुलपुरनि साहाखौ साहा एकदम साहाथिं थांथारनांगौ। जोबोद लास्ट जाहैयो, बर्डार भुटान बर्डार जाहैयो। दा नोंथांमोना जुदि बे सकि हाजोखौ नायनो गोसो दंब्ला नायनो हागोन। मानो होनना बुङोबा बे सकि हाजोआव गोबां फिल्मफोरावबो शुटिं खालामनाय दङ। आरो बे हाजोसिम आंबो दिनैसो फार्स्ट टाइम थांनो नागिरदों, थांफेराखैमोन आंबो। दा नोंथांमोनाबो जुदि सकि हाजोखौ नुवाखैब्ला नायलांनो हागोन सकि हाजोआ माबायदि। दा नोंथांमोनहा नायबाय थादो, भिडिअखौ स्किप खालामनाङा। फारि फारि नोंथांमोननो देखायलांबाय थागोन मोजांनिफ्राय मोजां। मोनसेनि उनाव मोनसे भिडिअखौ नोंथांमोनहा नुलांबाय थागोन। दा भिडिअखौ नायनो इन्टारेस्टिंब्ला थुदो लोगोफोर, नायलांबाय थादो भिडिअखौ। नायलांबाय थादो लोगोफोर लामाखौ आरो जायगाफोरखौ। नोंथांमोनाबो बे लामाजोंनो फैनो हागोन। लामाखौ नायनानै लाखादो लोगोफोर मोजाङैनो, मानो होनबा जायगाफ्रा जोबोद मोजां मोजां दङ। दाबो आथाखौनो मोनाखै, गोजान दंबावोसो। नायदो लोगोफोर, लामाखौ नायलांबाय थाबानो जाबाय जायगाफोरखौ। दा सकि हाजोखौबो नुहैखागोन नोंथांमोना, सिन्था खालामनाङा। नोंथांमोना भिडिअखौल' नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना स्किपल' खालामनाङा भिडिअखौ। नोंथांमोना सकि हाजोखौ नुहैनो बारा गोबाव गैला, नुथारसिगोन। एसे धैज' हमनानै नायबानो जाबाय, मोजाङै नायलांबाय थाबानो जाबाय। नोंथांमोना जाहाथे सकि हाजोखौ नुहैनो हायो। बारा गोजान गैला, मोननोसै। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। नायदो लोगोफोर, दा जोङो फैनानै सकि हाजो हाबलांग्रा गेटसिम मोनफैबाय। दा नोंथांमोना नायनानै लादो गेटखौ। नैबेनो जाहैबाय सकि हाजोआव थांग्रा गेटआ। दा बेजोंनो जोङो थांनांगौ जायो सकि हाजोसिम थाङोब्ला। दा जोङो गेटखौ एन्ट्रि खालामबाय। दा नोंथांमोना नायलांदो, बारा गोजान गैथारला सकि हाजो मोननो थाखाय, एसेल'थारसै, बारा गोजान गैला। नायलांदो, दा लामायाबो नै दासो बानायहांदों, अन्थाइ गारहांबाय आरोना दासो। दा बे लामाया मोजां जायोब्लासो बेयाव हाजोसिम थांनो थाखाय जोबोद मोजां जागोन, सुबिदा जागोन। दा बे लामाया आंनि मथे जानुवारिनि सिगां जाहैनो हागौ। दा रेडि खालामजोब्बाय, बावैसोनि गेजेरावनो कमप्लिट जासिगोन। दा जुदि जानुवारिनि सिगां जायोब्ला जोङो पिकनिक जानो थांनायफोराव मोजां जागोन। बेयाव बे हाजोसिम बेरायनो थांनायफ्राव
दा नोंथांमोना नायदो जोङो फैयै फैनानै हाजो खाथिसिम मोनफैथारबाय सकि हाजो मोनथारसिगोन दा लामायाबो गाज्रि दा नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ दा जोङो मोनथारसिगोन आरो सकि हाजो हेलौ लोगोफोर जोङो दा सफैबाय सकि हाजोसिम दा सकि हाजोसिम बे जायगायाव फैनानै गोसोफोरखौ जोबोद मोजां मोनदों जोबोद इन्टारेस्टिं मोनदों दा नोंथांमोना जुदि नायनो इन्टारेस्टिंब्ला नायलांबाय थादो जायगाफोरखौ जोबोद मोजां नुथायफोर जायगाफोर दङ दा नोंथांमोना नायलांदो जोङो सफैबाय नै बिथांनि नामा जाहैबाय रिंखां बसुमतारी बिथांना जाहैबाय खोरोमदाव बसुमतारी बिथांनिया नामा दा जोङो सकि हाजोसिम सफैबाय साथामजों फैदों जोङो दा नायदो लोगोफोर जायगाया माबायदि बिराद हाजो आरोना बिराद मोजां हाजो समायना हाजोफोर दङ दा नोंथांमोना नुबाय थागोन नोंथांमोननो मोनसेनि उनाव मोनसे आङो मोजां जायगाफोरखौ देखायलांबाय थागोन नोंथांमोना जुदि इन्टारेस्टिंब्ला नायबाय थाबानो जाबाय जायगाफोरखौ नोंथांमोनाबो माब्लाबा फैबा नुनो मोनगोन बेफोरबायदि समायना नुथायफोरखौ आरो सोरबाफोर फैखांबायबा नुबाय जानांगौ बे जायगाखौ दा बे जायगायानो जाहैबाय बाक्सा डिस्ट्रिक्टनि ओरै एकदम मुसलपुर थिंजाय फैथारनांगौ साहा एकदम साहाखौ साहा फैनांगौ सकि हाजो होननानै बुंनाय जायो बेखौ नोंथांमोना नायलांबाय थादो जायगाखौ लोगोफोर स्टार्ट खालामनोसै मा खालामदों नायदो लोगोफोर जोबोद मोजां समायनाखा जायगाफ्रा दा नोंथांमोना नायलांबाय थादो जायगाफोरखौ जोबोद मोजांखा जायगाफ्रा नै दैया हाजोनिफ्राय बोहैबोनाय बिराद स्पिड बोहैयो आरोना बे दैया नायदो जोबोद समायनाखा ओरै हाजोनिफ्राय बोहैबोनाय ओरै गोजौ हाजोनिफ्राय दा नोंथांमोना नायदो जोबोद मोजां ओरै हाजोआव गाखोग्रा बियो जायगाया हाजोआव जों दा गाखोनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो जों हाजो गाखोनायखौ लोगोफोर जों दा हाजोआव गाखोनोसै दा नोंथांमोना नायलांबाय थादो जों हाजो गाखोनायखौ जों दा नैबे गाखोग्रा सिरि दं आरोना बे सिरिजोंनो जों दा गाखोलांनो नागिरदों दा जों बै हाजो सिरियाव जों गाखोलांगोन दा नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जुदि इन्टारेस्टिंब्ला फैदो लोगोफोर दानिया स्टार्ट खालामनोसै खैना जानानै नोंथांमोना नायलांबाय थादो हाजोखौ जोबोद मोजांखा सिमाङाव फैनाय सायख्लुम जानानै मिनिस्लु फैनाय मोदाय जानानै Hutan.
गोजौसिम सफैनानै गोजौसिम मोनफैनानै मानसिफोरानो हयरां हरसां जालायनाय दा जोङो बैयाव गाखोनो नागिरदों बै गोजौआव दा नोंथांमोना नायदो बैयाव गाखोनो नागिरदों बे जाहैबाय हाजो सायाव बानायनाय आरोना हाजो गोजौआव बानायनाय बे बुस्थुआ अननाय होफैनो खैना जानानै हाय जों दा गाखोनोसै गोजौआव बेखौ नायदो माबोरै गाखोयो समायना राजकुमारीनो आंनि नोजोरनि मुहिना खैनानो आंनि मिजिंनि हायनारि मोदायजोनो आंनि सिमांनि मिनिस्लु फैयो अराय दैया जोबोद मोजां बोहैबोदों खोल खोलनो जोबोद मोजां नुखायो नाय लोगोफोर दैया माबायदि बोहैबोदों हाजो सिनखावनानै हाजो साजों दा बेफोरखौ नुनानै गोसोखौ जोबोद मोजां मोनदों नोंथांमोनाबो नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम दा दैया स्राय स्राय हाजोजों जोबोद मोजाङै बोहैबोदों जोबोद दाहारखा दैया गोथौबो बेयाव दैया बबेयावबा गोथौ बबेयावबा थौले दा नोंथांमोना नायदो दैखौ माबायदि बोहैलांदों जोबोद समायना नुखादों दै बोहैनायखौ दा नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय दैया माबायदि बोहैदों दैया हाजो गोजौनिफ्राय फारनैथिंबो बोहैबोदों फारनै लामा लाबोदों बैनिफ्राय दा बैथिं फारसे बोहैलांदों दैया आरो नै बिथिं फारसे बोहैबोदों दा फारनैथिंबो बोहैदों दैया जोबोद मोजाङैनो जोबोद समायना नुखायो बोहैनायखौ नायोब्ला आरो खाथियाव थांनानै नायोब्लाबो जोबोद मोजां नुयो दा नोंथांमोननो खाथियाव थांनानै देखायगोन दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो जाबाय नोंथांमोना मोजांनिफ्राय मोजां नुलांबाय थागोन दा जों बैयाव दै बोहैनायाव थांनो नागिरदों दैयाव ओरैनो अन्थाइ लामाया देन्जारखासो लामाया अन्थाइ गिदिर गिदिरनो बैयाव मानसिफोर दं आरोना जिरायनानै गथ'फोर बिसोरो जाहैबाय बिसोरबो बेरायनो फैदों बेयाव अन्थाइया जोबोद गिदिर गिदिरखा जायगाखौ अन्थाइया नै जा गिदिर गिदिरखा नै अन्थाइया बल्डार ओरै हाजोनिफ्राय बोहैबोदों हाजो सिंखावनानै जोबोद समायना मिथिंगायारि जायगाफोरखौ नुनानै गोसोखौ जोबोद मोजां मोनबाय जोबोद रंजानाय मोनबाय दा नोंथांमोनाबो बेयाव माब्लाबाफोर नायनो फैबानो जाबाय नोंथांमोनाबो नुगोन नुनायनिफ्राय नायनायनिफ्राय जुदि प्रेक्टिकेलि फैयोब्ला गोसोफोरखौ आरोबाव साबसिन मोनबावो दा नोंथांमोनाबो बेयाव फैबानो जाबाय माब्लाबा सम लानानै दा आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय गोजोन्थों लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेसेबाङानो